आं बिश्वकेतु देवबर्मा पयतो पुराक बाय मुतायनि मुंगुई सैमातांगुई साव आइन रुगुई खाजाक भारतनि संविधान पयतो पुराक ताई मानिमुं उथांगानु आं भारतनि सार्वभौमत्व ताई अखंडता उथांगानु आं त्रिपुरा राज्यनि मन्त्री हिसाबै आंनि सामुं पयतो खबुई ताई खासुकनि हातुंगुई दंगानु ताई भारतनि संविधान रुगुई किरिमुं हयमुं हामजाकमुं एबा नास्लेमुं कागजाक दंगुई जत बेरेमनि बरक बाय सयतमुं दंगानु आं श्री बिश्वकेतु देवबर्मा मुतायनि मुंबाई पयतो पुराक बाय समाय दांगो त्रिपुरा राज्यनि मन्त्री हिसाबै आंनि थानि जे विषय विवेचनानि बागै दिशा जागानु आबो आं सिरुक जागानु आबो मन्त्रिनि दांजानाय सामुं पुराक फुलां एबा कटन कुनु बरफ एबा बरफ रत्न साया एबा सुक्लाया हामबाय Thank you.